Demo tuh. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ गुड निउज लोगोफोर। सोरबा गुड निउस होनबाथाय प्रेगनेन्ट नामा होननाल' सोंखायो आरोना मालाबा आं स्टेटासफोराव होलाबायोना गुड निउस होननानै ओमफ्राय इदि सोङो आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबा बिदिनो सानदों खोमा थाम्बनेलखौ नायनानै नाथायबा बेबायदि नङा। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि गुड निउसआ जाबाय माबाहाय लोगोफोर आंहा फैसा हाबदों 40,000 माबानि कर्ट मेरिजनि हाबदों आरोना। ओमफ्रायो बे माबा कर्ट मेरिज खालामना दोननायाबो आंना जि गोबाव जाखाबायमोन, बोसोरानो जाफ्रामलायबायमोन नामाथाय, बोसोर जादोंना जायाखैमोनथाय, बोसोर जाहांहां बायदि मोनबाय आङो, बारा गोसोआवबो गैला। ओमफ्रायो दाखालिसो हाबदों, 5 तारिखआवसो हाबदों आरोना। ओमफ्राय फैसा हाबनाय मानायनिबो जेबो मेसेजबो फैखायाखै, माने बे आंनि एकाउन्टनिफ्राय फैसा दानलांबाय थायो नालाय मासे ओमफ्राय बे फैसा दानलांबाय थानायावसो नुजादों आरो 40,000 हाबनानै थानाया। ओमफ्रायो बेनो आंना गुड निउसआ, बिराद गोजोननाय मोनदों आङो 40,000 हाबनायखाय। ओमफ्रायो बिनि अनगायैबो मा होनो फैसा हाबनायजों लोगोसे सार्टिफिकेटबो मोनो नालाय। आजिखालिथ' सार्टिफिकेटनि बिराद गोनांथिखा, मानो होनब्लाना मानसिफोरा दानि जुगावहाय हाबा जाखाबाबो सोरबा गोदान हौवा लानाय आरो सोरबा गोदान हिनजाव लानाय बेफोरबायदि प्रब्लेमा बिराद जायो नालाय। ओमफ्राय कर्ट मेरिजफोर खालामखानानै दोनोब्लाथ' बेफोरबायदि गोदान लानो सानबाबो माबाबोथ' लानो हाया नालाय। बिनिखायनो कर्ट मेरिजफोरखौ खालामथारनांगौ आरोना आंनि मथेब्ला, फैसाखौल' साननानै खालामनो नाङा। जोंबोथ' फैसाखौ साननानै खालामाखै, जोंना ओरैबायदि आरोना खालामनायनि जाहोना, जोंथ' मुथुजों आंजों बहाबा एसे गोजानफोराव बेरायनो थांनाय जायो नालाय। ओमफ्राय बे बेरायनो थांनाय मानायफोराव बहाबा मालाबा समाव बेफोरबायदि सार्टिफिकेटबो बियो नालाय, नङाबा ज' थानो मोना, हाबा जानाय होनबाबो सोरबा थखायनानै बेफोरबायदिनो थाहैयो नालाय। ओमफ्राय बेफोरबायदि सार्टिफिकेट बियो आरोना मालाबा समाव। ओमफ्रायो बेफोराव जोंनो नांखागौ जागोन ओरिगोन होननानैनो जोङो कर्ट मेरिजखौ खालामनायमोन सार्टिफिकेटनि थाखायनो। ओमफ्राय थाङै थुङै फैसाबो मोनबाय, सार्टिफिकेटबो मोनबाय, गोसोआबो गोजोननाय मोनबाय। ओमफ्रायो सोरबाफोर दासिमबो कर्ट मेरिज खालामाखैब्ला खालामबानो जाबाय आरो, सार्टिफिकेटनि थाखायबो आरो फैसाखौथ' मोनखागोनखा खालामबालाय। सोरबाफोर खालामाखैबा एसे खालामनानै लाबाय बायगोनदां होननानै खोन्थाहरनाय जाबाय आरोना। बेखिनियानो आंना लोगोफोर गुड निउसआ, बेखिनियानो। ओमफ्राय मोनसे खोथायानो जाहैबाय, माने दाखालि बावै आं बबेबा ब्लगावहाय आंनि दख'ना हास' गाननायखौ भिडिअ बानायनानै देखायदोंमोन ना। ओमफ्राय बेयावहाय सोरबा बुंहरदोंमोन आरो दख'नाखौ बेबायदि हास' गाननो हामा, साननायफोरा जाफुङा ना मायाबा बेफोरबायदि नुदोंमोन आङो। ओमफ्राय आं बिदि मा होनो साननाय जाफुंना मायना बेखौनो बारा मोनथिस्रायामोन आरो, नोंथांमोना खोन्थाहरनायावसो मोनथिदों। ओमफ्राय आरो न'आवबो आङो बेबायदिनो सुनानै लामनानै दोनबाब्लाबो जोंहानि न'नि मानसिफोराबो रावबो जेबो बुङामोन आंखौ, आइमोनाबो नुयो। ओमफ्रायो आइमोना बुङोसोमोन आरो दख'नाया नोंना माने इमान गुसुं होननानै बुङोमोन आरो। ओमफ्राय आं खिथाखायोमोन, है आङो मानसि फिसाखायनो गिदिरखौ गाननो खस्थ' मोननायखाय एसे माबा हास' लादों होननानै बुङोमोन। ओमफ्राय जेबो बुङामोन इसोरबो। ओमफ्राय दा नोंथांमोना खोन्थाहरनायावसो आं मोनथिबाय, हामा होननानै मोनथिबाय। ओमफ्राय दा आङो गानला आरोना एबारनिफ्राय हास'नानै जिखिजाया गिदिरबाबो गोलावबाबो गानसिगोन। ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ। बेबायदिनो मोनथियिफोरखौ खोन्थालायनांगौ नालाय। ओमफ्रायो थेंक इउ आरोना बिरादनो। आरो आंबो बेखौ भिडिअ बानायफ्लाङामोनबा जेसांनो दख'ना बायो एसांनो गिदिर गोलाव मोनबाथाय हास' गानफ्लांबाय थागौमोन। ओमफ्राय आंबो भिडिअ बानायफ्लांबाय, मोजाङानो जाबाय, नोंथांमोना खोन्थाहरबाय, गोजोननाय थाबाय आरो। ओमफ्राय आरोबाव मोनसे खोथाया जाबावगोन। सोरबा आंनि भिडिअआवहाय गोबाङानो आब' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामहरि होननानै कमेन्ट हरोना। ओमफ्राय आङो गासैनिखौबो बिसोरबायदि बुंना हरनायनिफोरखौ खालामजोबखायो आरोना। जुदि नोंथांमोना फोथायाब्ला एसे
चेक खालामनानै नायनांगौ आरो आंनो कमेन्ट हरनायनि उनावहाय साबस्क्राइबारा बारायदोंना बारायाखै एसे चेक खालामनानै नायनांगौ आंथ' बयनिखौबो खालामखायो साबस्क्राइब खालामनायालाय माथो गिदिर खोथाखाय न' लोगोफोर बयबो साबस्क्राइब खालामलायनांगौ नोंबो आंबो बयबो गासिबो साबस्क्राइब खालामलायबानो गासिनिबो चेनेला ग्र' जागोन बिनिखायनो गासिबो साबस्क्राइब खालामलायनांगौ ओमफ्राय आरो सोरबा आंनो कमेन्ट हरनायनि उनावहायबो साबस्क्राइबारा बारायाखैबा नोंथांमोना साननो नाङा है आंनि चेनेलखौबा साबस्क्राइब खालामनानै होआखै मायाखै होननानै साननो नाङा आं मालाबा समावहाय कमेन्टफोर नायफ्लाङाबो जानो हागौ नुफ्लाङाबो जानो हागौ अब्ला समाव खालामफ्लाङाखैबो जानो हागौ ओमफ्रायो मालाबा आरो गोदान भिडिअ हरबावफिनबानो जाबाय आरोना होमबानिया आरो आं नुबाला आरो साबस्क्राइब खालामनाय बिदि जालायगोन ओमफ्रायो मायाबा बुंनायदोंमोनहाय जि बावगारो आङो मानसियानो जाखाया खरानो बारा थिग नंमारासो नामाथाय जाखाया माबा ओमफ्रायो बे भिडिअनि उनावहाय आङो मोनसे ब्लग होनो नागिरदों आरो दाखालि बावै आङो न'आवहाय आलासि जाहैदोंमोन दसेनो ओमफ्राय बेवहाय ससे भिडिअ लालांदोंमोन भिडिअआ ससेल' नालाय मोनसेबो जाया मोननैबो जाया ओमफ्राय दा बेयावहायनो आङो एसे दाजाबदेरनानै होनसै मेम'रिनि थाखाय ओमफ्राय नायलांबानो जाबाय आरो बेखौबो ओमफ्राय सोरबाफोर कर्ट मेरिज दासिमबो खालामाखैब्ला नोंथांमोना खालामनो गोसोब्ला दासिमबो दाबाबो खालामजाबाय थायो खालामबानो जाबाय अदालगुरियाव खालामनायमोन जोङो ओमफ्राय बिदिनो बहा खालामथाय मिन्थिया उकिल हमनानै खालामबानो जाबाय आरोना एसे खरसा जायो जानायालाय 3000 4000 बिदिसो खरसा जायो मिक्स मोजां दे खानायखौनो हवाखै जायोहाय बे अनजिनाया बुरि मानसिनिया सम हगाराबाबो एकदम माबा सासे लोगो मेसेज खालामदों नालाय ओमफ्राय एकदम रायज्लायनायखौनो दोनथ'लायनानै आङो मबाइलाव एसे बेस्थ' जानाय जाबाय आरो दा गाज्रि दामोनसै नोंथांमोना ओमफ्राय न'आबो जि खाथिखा आङो इदि सानदोंमोन आरोना बैसागो बोथोरनि साननैसो साननैसो आलासि जाहैनोसै साननैसो थाबोनोसै होननानै सानदोंमोन नाथायबा खाथिद्राय नालाय थानोबो सुखुलायलाङा एकदमबारे गामि खाथियाव हाबा जानाया बोरैबा मोजांबो ओमफ्राय बोरैबा गाज्रिबो आरोना ओमफ्राय बोरैबा मोजांबो होनबाला माबा माबि मा होनो जानो मानो लेंहरबाय थायो नालाय बेखाय मोजां ओमफ्राय आरो बोरैबा गाज्रि होनबाला आरो गोबाव हर थाबोनो होननानै सानबाबो हर थाबोनो मोना नालाय बेखायनो गाज्रि थांसैथ' नायलाय लोगोफोर जोंहानि फुलखौ इमान बेबादि बारो आरोना इमान अन्थाव बाथावनो आयो जाबथ्रु नाथायबा बे फुला जाहा थांनाय बोसोराव सेस जाजोबसिन थांनाय बोसोरनो फैगोन बोसोराव इथिंजाय लामा फुवारसिगोन नालाय ओमफ्राय सेस जाजोबसिगोन आरोना बै वालफोराबो थांजोबगोन जाहाना आयो मासे दुखुनांथावना बाथ्रा आयाथ' बे फुलफोरखौनो साननानै दुखु खालामबाय थायो आंना फुलफोरा थांजोबथारसिगोन होननानै आयानो गायसिनाय नालाय नै बैखिनिखौ जि मोजां नुथारदोंहाय आं मेम'रि खालामनानै लाखिजोबथारनोसै आंनि माबायावहाय भिडिअआवहाय फुलफोरखौ नै न'आवबो रावबो गैला लांदां जाबाय दसेनि थाखाय दा फैफिनगोन अनजिया नै ओमफ्राय इथिंनिखौबो ओरैबादि मोजां नुदों आङो आयो आबासना आंनि देरगनाय लावगनाय बारबाथाय बारबाय ओरैबादि मोजां बारखायो ओमफ्राय नै बे गुफुर दावदै फुल ओमफ्राय नै बे गोमो बिदि लगाय गथाय थानायखायनो जि मोजां नुयो आरोना आङो फायमोto आजा मुदु जोंनि स्टुडेन्ट सेन्टार Riam, hai thanks be. Riam, kurang ya. Is.
रोंगौलै प्रियमाबो बिलाय मादि रुस बे रुस ना बिलाय मादि गोथाव नै रुसखौनो लांसै जाहा बेसां नै दखानिया बेनो मा लांफैदो हिन्दी बेसां लाखो 20 थाखा केजि ना प्लास्टिक नुखादों देनां बुरै जाबा नायनो हागोनहाय नै ककास रुस बन फैसाया जोङो न'आव थांबाय थानाया लामा ससे मोनफैबाय माने लामाया माबा जाबाय आरोना गेजेर जाबाय आरो इथिबो समान जाबाय ओमफ्राय नैबेयावहाय दसे ओंख्लायदों आङो ओंख्लायनायनि जाहोनाबो बिराद माबासोहाय ओरैबायदिसो फट' लानोसो ओंख्लायदों आङो बे माबायावहाय बे जों ओंख्लायनाय खाथियावहाय जि मोजां माइ दोंखायो आरोना फिथाइ जाजोब्बाय ओमफ्राय माइआ मा माइ होनदोंथाय मायाबा बरुवा माइ ना मायाबानो ओमफ्राय बेयावहाय एसे फट' लालांसै मोजां नुनायखाय फाय लालांसै नै माइआ बेनो लोगोफोर नाथायबा माइआ मोनथ'वाखै आरोना माबासो गोथां जों ओमफ्रायो जि फिथाइ थायखादो जि मोजां ओमफ्राय र' लाहैनोसै फा न'आव मोनफैबाय जोङो बिराद खाथिथार नालाय ओमफ्राय बिराद थाबनो मोनफैबाय ओमफ्राय दायो न'आवहाय हाबहैनोसै आरोना फैदो हाय गाइस होनलाय हाय गाइस नै आं दिनैसो आनैनि इउटुब चेनेलाव आङो गोबाव जाबायमोन ओमफ्राय साननैसो आंखौ नुयैयावहाय आङो एसे देरनानै थाबाय होन दे मोसा मालाय हिमानसिया मा मोसायो नै लाल साहा लोंनोसै गिबियावनो जों लाबोनाय रुसजों बे मुथु जागायदो मुथु मारबिनाया जागायबायानो नै माबिनो गोथाव हौ ख्रेब होनलायथारदों माथो न'आव थांनायावहाय नै आङो माबा ब्लाउसबो हानो लांफादों आरो आं बे न'आव थानानैबो हानो हायोमोन ओमफ्राय आङो बै आलासि जाहैथ'थ' हानानै लाबोखानोसै होननानै लांफाखाबाय बे ब्लाउसआ माबानि जोंहानि न' खाथिनिनो आरो सुनो होफैदो ओमफ्राय बे माबा पियास कालार हांहाङा बेजों समान जखा लानानै सुनो होदों आरो बै गोथां ओमफ्राय गलाब बे गांनैखौ सुनो होदों ओमफ्राय आगरफोरखौ नायलाय जा मोजां नुखादों आरोना आङो ओमफ्राय दायो र' एसे हानानै लानोसै ओमफ्राय नै फार्स्टआवहाय लाइनिन जिखौसो हानानै लाग्रोनांगौ नालाय ओमफ्राय जखाफोरखौ बेबायदि होनानै बोजोबनानै लाबाय आरो बिनिथ' माबा थाखायो नालाय नै फरमास होनना बुङोना बिदि थाखायो नालाय पेटार्न